बेफोर खोमाखौ खोबना हो हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नै जों दिनै थाबायैयाबो गोबावथार जाबाय ओंखायनो ओमफ्राय जोंनि कल'नियावनो मोनसे फिसा बाजार दङ बेयावबो ओरैनो थाबायथावथाव बाबुनि मोननैसो बुस्थु लानांगौ दङ ओंखायनो जोङो ओरै थाबायथावथाव गिदिंनानै बियो जोंनि लाइन बियो जों दा थाबायबाय थानाया ओरैनो थाबायथाव होनना ओंखारबोबाय आरो बेलासि इभिनिं वाकबो जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बेयावलाय मानो दै थालायलाय नै बैयो लास्ट क्वार्टारमोन जोंनि लाइन बै मानसि गसंनाया ओमफ्राय नै बियो हंले एक्ट्रिस डेन्जारखाना नै बा Đây sút kìa. Rồi. Rồi sang đây rồi. Let it go. No. Mau nama ada ya? Babu. Tata. Tata. Này, babu. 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 बाबुआ नै बिफाजों बामजालायाखै आंजोंल' बामजायो आखाइ रुबायलायबाय आंहासो ओंखायनो आङो रायज्लायनायबो जायासै भइस अभारसो होनाय जाबाय हौरै सिदा थांबानो बाजारखौ मोनबाय ओमफ्राय बै गारि लाइट ओरै फैनायजोंनो फैगौमोन आरोना ओमफ्राय जों दा फैनायजों गिदिंनानै फैबाय जों लामायाथ' जेरैबो दंजोबो अबेथिंबा फैबा फावसायनाय जायो अबेथिंबा फैबा गिदिंनाय जायो अबेथिंबा फैबा बारस'नाय जायो जेथिंबो लामा दं Này, babu. Này. Nuba. Nuba. Đây tiền kia. Đây là lụa. मोनसिगोनानो नै बाजारखौ हाबबाय नै बाजाराव जोङो कल'निनि मोनसे फिसा बाजार नै बियो मोनसे मन्दिर Babu, này. Ai nè.
दखानफोरानो मोजाङै खुलिजोबाखै नै थाबखौनो खुलिया बेनि दखानफोरा Apa? Này, tuh, đây. Nangka. Tadi nangka ke? Kita nangka. Itu kalau okol hairot lagabo, kulit lagabo. नै ओमफ्राय बाबुनो बडि लोशनजों हेयार अइल लाबाय ओमफ्राय आङो फोथा पेकेट मोनसे लाबाय जेबो नांखायामोन बेखिनियानो Lagi baby kirim. Senterko ang bailali, ha? Ta? Sender. Mazaan mo kayo mate. Ay, ori na nalabas. Doon ka lang play, ma. Oh, mulai mo siya doon na. Ha? Urong ko. न'आव थांबाय थानोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना जादों बाबु Babu. Masa ada? Babu. Atau. Massage oil. Body lotion. Galak bener. Sampai sana le massage man. Tuh. Babu. Babu. मोनफैबायानो नै जों न'आव सर्टकाट लामाजों फैबायना मोनाबायबो Andai ding le ya. Andai ding non nami cari. Enggak sih. ओमफ्राय दाथ' जोंबो सफैबाय न'आव बाबुआबो नै सफैग्रोमोना जि गेलेबाय ओरै खारलाय ओमफ्राय आं सानबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैयो ओमफ्राय जायफोरा नायदों बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय Bulu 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 bulu. Bubu dengar bubu. Sudah, nama mata relegon. Relegon. No, ini mama terlalu ini.